बिटिआर ओनसोलाव एबा बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि मैखोम गेलेनाया जाबाय जोलुर एबा फुटबल आरो बेखौ बयबो गामि गफा जेरावबो गेलेयो आरो बेखायनो आरोबाव मोजाङै गेलेनो लोगोसे जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ बायदिसिना समाजारि बेरेखा खामानि एबा साननाय बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो आरो लाइमोन सेंग्रानि गेजेराव खौसेथि अनलायनाय लोगोसे सिनायलायनाय आरो जोंनि गेजेराव मोनसे बादायलायनायनि जि गोसो बेयो जाहाथे जायो आरो लोगोसे गेलेनायनि गेजेरजों जिहेतु गाव गावनि जिउखौ दाना लानो हानायनि राहा लामाया दायो दंसै दा बेखायनो बे थांखिजों नोजोर बोनानै जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथांनि सानखांथि आरो बिथांनि नोजोरजों गिबि खेबै जोङो बे बड'लेण्ड CM काप 1.0 बेखौ जोङो खुंजेनदों आरो जोंहा बियो बिटिआर एक्जिकिउटिभ काउन्सिलाव थांखि लाखानाय बायदियै बे बादायलायनाया बोसोरफ्रोमबो जागोन देग्लाय 3,000निबो बांसिन गेलेगिरि एबा हान्जाया नैबे सेथि जि बड'लेण्ड CM काप बेयाव बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों जोङो मिजिंथिदों गामि ओनसोलाव गेलेनायनि जि थासारि गामि ओनसोलाव बादायलायनायनि जि थासारि गामि ओनसोलाव लाइमोनफोरनि गेजेराव खौसेथि बियो निस्सय सोमजिगोन आरो आगोलनिख्रुइ रासिन जागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो लाइमोनफोरा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दाना लानो हानायाव एसेब्लाबो सहाय जागोन आं बेखौ मिजिंथियो जोंहा बे बड'लेण्ड CM कापआ CDC लेभेल BTC कनस्टिटुएन्सि लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल आरो काउन्सिल लेभेल जोंहा नैबे 32 नं भेरगाव समष्टि बेयाव 14टा PCDC दङ आरो 14टा PCDCनि गेजेराव कम्पिटिसना जालांबाय आरो बेयाव जायनो देरहाबाय बे देरहानाय टीमफोरा समष्टि लेभेलाव बादायलायनो खाबु मोनगोन दिनै 14टा PCDCनि गेजेराव बादायलायनायनि उनाव PCDC वाइसआव बादायलायनायनि चेम्पियन जाफैनायनि उनाव नैबे समष्टि लेभेलाव बिथांमोना बादायफैबाय आरो दिनै बेनिनो जोबथा गेलेनाय आरो बेयाव जाय चेम्पियन जागोन बिथांमोना जोंनि उदालगुरियाव थानाय गासै मोन 10 समष्टि लेभेलनि कम्पिटिशन बे डिस्ट्रिक्ट लेभेलनि कम्पिटिशन बेयाव बाहागो लानो खाबु मोनो आरो उदालगुरियाव जेरै मोनबा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव मोनद' बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लायाव जेरै समष्टि दङ बे समष्टिनि गेजेराव बादायलायनानै जोबथायाव मोन 40 समष्टिनि गेजेराव बादायलायनाय जागोन आरो बेखौ जों काउन्सिल लेभेलनि कम्पिटिशन होननानै बुंनाय जादों आरो बेयाव जोङो मोनफ्रोमबो बादायलायनायाव रां बान्था होनाय जादों लोगोसेनो बे बादायलायनायाव जायफोरा बाहागो लागोन बे बाहागो लागिरि गेलेगिरिफोरखौ जोङो बिथांमोननो पार्टिसिपेटरि सार्टिफिकेट बादायलायनायाव बाहागो लानायनि सार्टिफिकेट आरो देरहानायफोराबो चेम्पियन एबा रानार्स अफ सार्टिफिकेट बिथांमोना मोनगोन जाय सार्टिफिकेटआ बिथांमोननि फरायनाय एबा इयुननि समाव साख्रि बाख्रियाव हयथ' जुदि मावोब्ला बेयो एसेब्लाबो सहाय जागोन होननानै आं सानो नोंथांनि जिहेतु नैबे 30 नं माने समष्टि लेभेलाव जागोन बे नोंथांनि हान्जायानो देरहागोन सानो आंथ' खावलायदों जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ आरो दिनै जाय चेम्पियन जागोन बिथांमोनजों लोगोसे जोंनि समष्टियाव 14टा PCDCआव जेसेबांखिनि गेलेगिरिया ओंखारबोदों रेजिस्ट्रेसन खालामबाय बिथांमोननि गेजेरावनो जोङो मोजां गेलेगिरिखौ सायख'नानै जिल्ला लेभेलनि बादायलायनायाव जों बाहागो लानो थाखाय थियारि खालामनो आं खावलायनाय जादों चेयारमेन बिथांमोनखौ आरो खुंथायनि बिबानगिरि बिथांमोनखौ आरो जिल्ला लेभेलाव चेम्पियन जागोनखौ आं मिजिंथिदों लोगोसे काउन्सिल लेभेलावबो जाहाथे मोजां पारफरमेन्स देखायहैनो हायो आं बिनि थाखाय बिथांमोनखौ खावलायदों जिहेतु स्पर्ट्सखौ आं नायो हिसाबै